लोगोफोर खुलुमबाय नमस्ते गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरबाय लोगोफोर आङो भिडिअखौ खालामनो बाबायमोन थेवब्लाबो आङो चेनेलखौ फोथांना लाखिनो थाखाय माने ओरैनो जानला मानला मोनसे मोननै ओरैनो भिडिअफोरखौ होबाय थादोंमोन आं दायो सानदों आं आगोल जेरैबायदि भिडिअ खालामदोंमोन बेबायदिनो भिडिअखौ खालामफिननोसै आपडेट होनोसै आङो गुबुन गुबुन गोदान गोदान आपडेट जा आङो मिथियो मिथिनायखौ नोंथांमोना जेन मिन्थियिफोरा मिन्थिनाय बायदि आगोलनि बायदि आरोना जास्ट फार्स्ट टाइम आं जेरैबायदि भिडिअ खालामै खालामै दिनै आङो 8,000 साबस्क्राइब जाना दङ आंनिया 8,300 बेसेबांबा जाना दङ बे जायगायाव लागै जेन आङो बै भिडिअफोरखौ खालामै खालामै मोनफैदोंमोन आङो सानदोंमोन ब्लग्स खालामगोन होननानै खिन्थु ब्लग खालामबा माने भिडिअआ भाइरेल जाया नायजाया मानो नायजाया जेन जों आंनि सेहेराया बयजोंबो सिनाय जाया आरो मोजां जाया ब्लगा नायजाथावा एडिटिंआ मोजां जाया स' बेखायनो आङो ब्लगखौ खालामनायखौ एसे खम खालामनोसै मानोना ब्लग खालामनायफ्रा ओरैबायदि भाइरेल जायो जाय मानसिनि सेहेराया माने सिनाय जाखानाय फेमासखा माबा मोनसे जाहोनाव सिनाय जानाय जेनेबा मेथाइ खननायानो जा एक्टर एक्ट्रिसआनो जा माबा मोनसे कारनाव सिनाय जानाय जाग्रोनांगोन नङाबा नोंथाङा एकदम बिउटिफुल हेन्डसेम जाथारनांगोन आरोना समायना सेंग्राफोरनि मादाव हौवाफोरनि मादाव हिन्जावफोरनि भिडिअखौथ' नायाखायो बयबो नायाखायो मानोना बिथांमोना नायजाखायो स' हिन्जावफोरनि खोथाखौ बाद दि दा आं बायदिया माने जानला मानला नायजानोबाथाय एसे माबा मोनसे थाथारनांगोन आरोना स' बेखायनो आङो ब्लग बानायनायखौ बाद होसिगोन खम खालामसिगोन आरोना गेजेर गेजेर ओमफ्राय आं दा आपडेट लाबोनोसै जिबायदि आङो आगोल आपडेट लाबोदोंमोन गोदान गोदान आपडेट आङो जा इउटुबाव नायनानै फार्स्ट मोनजेनो माबा मोनसे मिथियो बे मिथिनायखौ आं नोंथांमोननो आपडेट होसिगोन आगोलनि बायदि आं आगोलनो बिदि होदोंमोन बिदि भिडिअ बानायदोंमोन बिदि भिडिअ बानायनानै आंनि चेनेला एसेनि आगबारिदोंमोन खिन्थु दा आङो भिडिअ होथाराखै बेखायनो चेनेला जिबायदि दं बेबायदिनो दंबाय थायो आरोना बारायाखैबो खमायाखैबो स' बिदिनो सानदों आङो माने गोदान गोदान आपडेटखौ लाबोसिगोन स' दिनैनि आपडेटआ आं मोनसे बुंनो सानदों मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथांमोना मिथियाखै नोंथांमोना नुबाय थादो मिथिदो नोंथांमोनाबो नुदो मिथिदो बेनो जाबाय माने गेमस्रि आब' आरो संगिना आब' बिथांमोना दिवालियाव लोगो हमलायदोंमोन नोंथांमोना नुदों जानो हागौ नङा होमबा आं बेनि सायावनो फंनै बुंनो सानदों एक्सुवेलि मा जादों गेमस्रिजों आगोलनो बयबो माने लोगो हमलायनो लुबैयोमोन आरो गोबाङानो लोगो हमलायदों खिन्थु केमेरानि आन्दोआव लोगो हमलायदों रावबो मोनथियाखै रावबो नुवाखै मानोना बिथांमोना गाज्रि मोनलायखायाखै जों पाब्लिकआसो सानैसो गाज्रि मोनो सानैसो मोजां मोनो बिदि जाना दङमोन आरोना बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो बिथांखौ बयबो गाज्रि मोनाखै जास्ट केमेरानि सिगाङाव सोरबा बुंना लादों आरोना बुंदोंमोन बिबुंथि होदोंमोन खिन्थु जाय बिथांमोनानो बिबुंथि होदोंमोन बिथांमोनानो दा लोगो हमलायनानै आखाइ हमलायनानै बिन्दास दं आरोना जेब्ला बिथांखौ बेननिफ्राय आजाद खालामदों बै समनिफ्रायनो मेल्ला लोगो हमलायदों रायज्लायदों ब्लग खालामदों नोंथांमोना नुबाय थादों जानो हागौ आङो बेखौनो सानो जेन ओरैनो जानला मोनला माने कमेन्टफोरखौ लिरालासेनो एसे सालिजारि नायग्रोनांगौ आरोना गोरोन्थिया एक्सुवेलि सोरनि मादै मा गोरोन्थिया जाया नङा जायो बिथांनाबो जादोंमोन बेफोर माने पार्सनेल प्रब्लेममोन आरोना स' बिथांखौ आरो मा बुंबावनो दा पार्सनेल प्रब्लेम बेखौनो जोंनि रायजोफ्रा सोरजोंबा साइड फारसे जानानै सोरजोंबा साइड फारसे जानानै बिदिनो बिथांखौ नायनो बादोंमोन किसुमान नायनो बादोंमोन किसुमान नायनो बायाखै खिन्थु गोबाङानो नायनो बायाखै मानो नायनो बायाखै बेयावनो मिथियो जोङो बयबो जेन गोबां प्रग्रामावनो बिथांखौसो हांख्रायदोंमोन बै समावबो खिन्थु दा आरो बांसिनसो मोजां मोननाय जादों स' बिदिनो सोलिलांबाय थानांगोन आरोना लोगोफोर जास्ट आङो फिसा मोनसे पइन्ट होदों आरोना जेन नोंथांमोना नुवाखै नामा नायथां दिवालियाव बिथांमोना लोगो हमलायदों एकदम आगोलनि फेमास एक्ट्रिस संगिना आब' बिथांजों लोगो हमलायदों दिवालियाव गेमस्रिया बिथांनि रुमाव इनभाइट खालामदों नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन बिथांमोननि चेनेलाव थांनानै बिनोमोन दिनैनि आपडेटआ जास्ट आङो दिनैनिफ्राय माने गोदान आपडेट होगोन होननानै आङो जास्ट नोंथांमोननो फोरमायथिनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स' अननानै गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो आरो हायोब्ला अननानै मोजां मोनोब्ला शेयार खालामनो हागोन मोजां मोनाबा शेयार खालामनाङा आंबो नाया मालायनि भिडिअखौ जानला मानला जे नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनाय नङा मोजां मोनाबा नायनाङा बयहाबो माने गावबा गाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय थायोथ' स' मोजां मोनाबा नायदो मोजां मोनाबा नायनांला
आरो बिदिनो गोदान आपडेटखौ होनो नाजागोन आङो डिउटि मावना फैनायनि उनाव मानोना आंना नाइट शिफ्ट थायोथ' हराव डिउटिया मानोना मा बुंनो आरो बाहेरायाव फैनानै खामानि मावहैगासिनो दङ गावनि उदैखौ फेदेरनो थाखाय फिसिनो थाखाय जाहोनो थाखाय स' बेनिखायनो स' गोजोननाय थाबाय जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ गोजोरजासे नायदों बिथांमोनसिम थोजासे साबायखर हायोबा एसे साबस्क्राइब खालामना लादो आरोना अननानै बाय बाय